जोङो दलंगुरि गामिनि रायजो। जोंहा अरुण ब्रह्मनि न'खराव जि जाथाय जादों, बिथांनि न'खराव अनेक दुखु फैदों। बिथाङा न'खरा बेसेरा न'खराबो जि हायाव दङ, बे बिथांनि हायाबो मालायनिसो। दा बे जि गथ'आ अरुण ब्रह्मनि फिसा थुनलाइ ब्रह्म, बे बिथांनि फिसालाया थुनलाइ ब्रह्मआ अनेक गोब्राब जाथाय जादों। बिथाङा दा किडनिनि जाहोनाव बे गथ'नि थाखाय दाखालि दा जि थाइसे थाइनै जि हरदों अनसुंथाइ, बे अनेक गोजोननाय फैदों। बिथांमोना हरदों, अनेक गोजोनबाय। दा जोंनि रायजोनिफ्रायबो जोङो जिखिनि हादों बेखौ हरदों, आरो जों गामिनिफ्रायबो जिखिनि हादों बेखौबो जों हरदों। न'खरनिफ्रायबो जोङो थाइसे थाइनै जि हायो बेखौबो हरदों। दा बिथांखौ जि हरो रायजोनिफ्राय, बिथांखौ गैथारि न'खर अननानै थाइसे थाइनै हरनानै बिथांनि गथ'खौ फाहामोबा जोङो गोजोननाय फैगोन। बेखौ जोङो दलंगुरिनि हिसाबै रायजो राजाखौ जि हायो बिथांनि न'खरखौ थाइसे थाइनै जि हायो मदद हरोबा जों मोजां मोनगोन होननानै जोंनिफ्राय दलंगुरिनिफ्राय जों खावलायनाय थाबाय। आरो आंनि बुंनांगौआ बेखिनियानो आरो।